नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै गोबाङानो मिन्थिखायोआनो जानांगौ दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै बे बोसोरावसो फैनाय फिल्म प्रडाक्शन बेननि आन्दाराव नुजानाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम दिनै आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, जाय सावथुननि मुङानो जादों थुइसाम दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' बे थुइसाम आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायखाबाय बा नुखाबायानो जानांगौ दे लोगोफोर। थ' लोगोफोर, जायफोरा थुइसाम आबुं बर' सावथुनखौ नायनानै गोसोखौ माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। आंथ' लोगोफोर नायनानै जोबोद मोजां मोनदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, जा बे थुइसाम आबुं बर' सावथुनावहाय नखरारि आंगो माखासे गावारि सुबुंखौ माबोरै अनसायनांगौ बे फावा बे थुइसाम आबुं बर' सावथुनावहाय रोखायै बेरखांदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे थुइसाम आबुं बर' सावथुनावहाय गाहायै फाव खालामदों रुबि नार्जारिजों लोगोसे मनालिसा दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, जा बे थुइसाम आबुं बर' सावथुनाव फाव खालामनाय लीना, दैमु आरो गेमस्रि बिथांमोना रुबि नार्जारिनिनो असे आंगो बिनानाव जादों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिथांमोना बिदा सासे आरो बिनानाव साब्रै। स' लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअआवहाय गोबां अनलायोमोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जायफोरा थुइसाम आबुं बर' सावथुनखौ नायखांबाय, स' लोगोफोर बिथांमोना अलरेडि मिन्थिखासिगौआनो जानांगौ दे लोगोफोर।